खुलुमबाय गुड मर्निं बिटिसि आरो बिटिआरनि गेजेराव मा फाराग दं बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रोखा रोखा बुजिनो मोनगोन। लोगोसे बिटिआरनि एमओएसखौ सोरनि खायदा बोराय बाहायनानै सोरनि खोथा लानानै बिटिआरनि एमओएसखौ बानायनाय जादों, सोरनि गेलेहोनायाव, जायनि थाखाय जों बर'फ्रा दासिमबो दुखु खस्थ' सैनांदों बिटिआर जाखांनायनि उनावबो। बिनि सोमोन्दै दिनै भिडिअआव दा मा मिथिनो मोनगोन। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' खोथाया जाहैबाय मानगोनां अमर सिं ब्रह्म सार, सिनियर सिटिजेन फरामनि सासे गोख्रों दैदेनगिरि। बिथाङा सासे रिटायार्ड अफिसारबो। बिथां सारा उइथ प्रुफ रोखा रोखा फोरमायदों जे बिटिसि आरो बिटिआरनि गेजेराव मा फाराग दं आरो बिटिसिनि गेजेरजों माबादि स्टेटास जों मोननो हादोंमोन आरो बिटिआरनि गेजेरजों जोंनि स्टेटासा दा बहा थांगासिनो दं आरो बे बिटिआरनि गेजेरजों गाहायाव थांनाय जोंनि बर'फोरनि स्टेटासखौ आरो बे एमओएसनि ड्राफ्टखौहाय सोरनि राजनितिक फाव फान्दायनायाव बानायनाय जादों बेखौ बिथाङा रग' रग' बुंलांदों, फोरमायलांदों। बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जोबनायावहाय कमेन्ट्सखौ लिरनानै हरनो दाबाव। गोजोन्थों। जोंनि इउटिउबार बिथांमोनखौ आङो आंनि न'आव दिनै गोसो गोथारै बरायबाय आरो हागौमानि नोंथांमोननि मिथिनो लुबैनाय सोंनायखौ आङो एन्सार होनो नाजालांगोन। नैबे थांनाय 2020नि 27 जानुवारियाव बे बिटिआर एग्रिमेन्टआ जादों। बिनि आगोल जोंहा बर'फोरनि गेजेराव दंमोन नैबे बिटिसि माने टेरिटरियेल काउन्सिल एक्ट, अर्थात बिटिसि एकर्ड 2003 खौ 10 फेब्रुवारि उनावहाय बियो पार्लियामेन्ट आरो रायजोसभायाव पास जानानै एक्ट जादों। दा नंखायनो एकर्डल' नंला, बे मोनसे एक्ट जाबाय, आयेन जाबाय, भारतनि कनस्टिटिउसननि बे मोनसे एक्ट आरो बेखौ नैबे बिटिसि साफायनानै दिहुननाय। बिनि बादैबो 6 शिड्युल टु द कनस्टिटिउसन अफ इन्डिया होननाय लेखा मोनसे दङ। बे 6 शिड्युल टु द कनस्टिटिउसन अफ इन्डियायावबो बे 2023नि बिटिसि एकर्ड बा बिटिसि एक्टआ गासिबो रोखा रोखा बिराद मोजाङै दङ, जायनोखि इन्डियान कनस्टिटिउसननि मोनसे पार्ट। इट इज ए पार्ट अफ द इन्डियान कनस्टिटिउसन। बाहाय रोखा रोखायै लिरनाय दं। दा दुखु गोनां बाथ्राया जाहैदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि दैदेननायाव सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जेनाखि बिराद भिगरास मुभमेन्ट जादोंमोन, जे मुभमेन्टआव जोंनि दुलाराय बर' माहारिया बारसोमजोबदोंमोन। नाथाय समनि उनावहाय जोंनि बे गणतान्त्रिक आन्दलननि सायाव आसाम गभर्नमेन्टनि, आसाम पुलिसनि अप्रेसन, रिप्रेसन, माने जे टर्चार, बेखौ सह्य हायैनि उनावहाय बर'फ्रा आन्दलननि ट्रेनखौ गणतान्त्रिकनि बादै माने अस्त्रनि दारै संग्राम, आर्म रिभलिउसनाव कनभार्ट खालामदों आरो सिगाङाव भलान्टियार्स फर्सनि दारै जुजिनाय जादोंमोन। उनावहाय भलान्टियार्स फर्सनि दारैबो जुजिनानै खामानि जायैलाय बिएलटि दानानै, एबसुआनो बै समनि एबसुआनो बिएलटि दानानै बड' लिबारेसन टाइगार मोनसे आर्म मोनसे संगठन दानानै बे सोमावसारनायखौ दैदेनो। गोबां बमा सिलाइ गावलायनाय जायो। जोबथारनायाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो बिएलटिनि गेजेराव मोनसे सुक्ति जानानै थाङो, जाय सुक्तियानोखि उनावहाय एक्ट जायो। दा बे मथे जोंहा बर'फ्रा जोबोद मोजां मोनसे रैखाथि मोनदोंमोन। दा बे रैखाथि मोनदोंमोन, पावार एन्ड फांसन मोनदोंमोन, स्टेटास मोनदोंमोन। बेयो आं बुंनाय बाथ्रा नङा, बेयो जाहैदों नैबे जेनाखि बड'लेण्ड एक्ट, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एक्ट जेनाखि जादों बा बिटिसि सुक्ति जादों,
बेहाय रोखा रोखा दङ दफाफोराव बेखौ फरायबानो जों मोनो। दा बे सुक्ति जाखांनायनि उनावबो जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव एबसुआ गोबां सोमावसारबावदों। हक न हक माखासे सोमावसारनाय बिथांमोनहा प्रग्राम लादों। मानो होननानै बुङोबा बिथांमोनहा बर'फोरनि जेनाखि नीति बा बिथांनि जे थांखि बे हिसाबै सेपारेट स्टेट बिनायखौ नागाराखैमोन। मोजां खोथामोन। इट इज भेरि वेल एन्ड गुड। ओजों बिएलटिआ बिटिसि काउन्सिल दानानै बिटिसि काउन्सिलखौ खुंदों, रायजोखौ खुंदों आरो बेराफारसेथिं एबसुआ माने सेपारेट स्टेट बिदों। बिराद मोजां बाथ्रामोन बे हारिनि थाखाय। आल्टिमेट गला बर'लेण्ड बा सेपारेट स्टेट बेमोन। खारन बर'फाया बुंलांदों जे आंथ' थैनोबो हासिगौ, जे गतिके बिनि आगोल नोंसोरो काउन्सिल मोनबाबो काउन्सिलखौ ला, माखासे पावार बिनानै ला आरो जिरायथ' एनार्जि बुथुम, थाखा फैसा बुथुम, उनावहाय नेक्स्ट स्टेपाव आरो आन्दलन खालामफिन, आरो आन्दलन खालामफिननानै आरो बिदिनो एग्रिमेन्ट खालाम, पावारखौ बुथुम, पावारखौ बारायहो आरो थाखा फैसा मोननायखौ बारायहो, आरो जिरायथ'लायबाय आरो नेक्स्ट आन्दलन खालामलायबाय। स्टेप बाय स्टेप माने लं टार्म स्ट्रेटेजि लानानै सोमावसारनांगोन। जोबथारनायाव खिन्थु सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों मोनथारनांगोन। बे खोथाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों। आरो बे बुंलांनाय बादियैनो जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आन्दलना जादोंमोन। जाबाय, मोजाङै जादों। जोंबो बयबो हार्टिलि सापर्ट होदों। बे समनि हाग्रामा महिलारि बिथाङा अबयसे बेखौ सापर्ट होआखैब्लाबो जों बयबो रायजो राजाया बर' सुबुंफ्रा सापर्ट होबोदोंमोन। मोजां खोथामोन। नाथाय जोबनायाव जेलानाखि 2020 नि 27 जानुवारियाव जे सुक्ति जाबाय, बे सुक्तिया माने एबसु, एनडिएफबि नि रन्जन दैमारि, गबिन्द बसुमतारी माने गासिबो एनडिएफबि ग्रुप, एबसु, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्टनि गेजेराव जादों। दा जोङो आसा खालामदोंमोन एनडिएफबिआ सभारेनखौ बिनानै जुदि एग्रिमेन्टआव फैयोब्ला, एबसुआबो सेपारेट स्टेट बिनाय जायोब्ला, अब्ला जोङो आसा खालामदोंमोन मा बिटिसि सुक्तियाव जोंहा जा डिपार्टमेन्ट मोनदों, जा पावार एन्ड फांसन मोनदों, जेसेबां थाखा इयारलि डेभेलपमेन्टनि थाखाय मोनदों, बेनि बहुद बारा मोनगोन जों बेखौ सानदोंमोन। एकदम बिराद साबसिन जागोन। बिटिसिआव 40टा मोनदों, खमैबो 50टा डिपार्टमेन्ट जों मोनगोन बेखौ सानदोंमोन। बिटिसिआव जे पावार एन्ड फांसन होदों बेनिफ्राय बांसिन मोनगोन जों सानदोंमोन। माने एनडिएफबिनि जड़ित जाफानायखाय सुक्तियाव सेपारेट स्टेटखौनो जोङो मोनगोनखौनो सानदोंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव, गाबथाव, बिखा खामथाव अबस्था जाबाय जेब्लानाखि जोङो बिटिआर सुक्तिनि बेखौ नुबाय। बेवहाय नुनानै लोगो लोगोनो जोङो बिखा खायसिब मोनबाय, दुखु नांबाय। मा लाबोनांगौमोन, मा लाबोखै? दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' बिथांमोनहा मा लाबोखै? बिटिसिनिफ्राय साबसिन जानांगौमोन, मर पावार जानांगौमोन, मर फान्ड जानांगौमोन। नाथाय जों नुबाय बे बिटिआर सुक्तिनि दारै बहुद पावार गोमाबाय, स्टेटास गोमाबाय, थाखा फैसानि मोनसेबो क्लियार गैला। साख्रि बाख्रि एपइन्टमेन्ट होनाय, थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड एपइन्टमेन्ट होनाय पावार गैला। बिटिसि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आन्डार 6 सिडिउलनि गासिबो अफिसारखौ कन्ट्रल खालामनायनि पावार गैला। बिटिसि हा गावहानो सेंसन होनो हानाय, मावफुंनो हानाय गोहो दंमोन, बे गोहो गैला। मा धरननि सुक्ति लाबोखै बिथांमोनालाय? गोमोथाव। दा माबे खर'जों, बबे मेलेमजों बिथांमोनहा बे बिटिआर सुक्तिखौ बानायखै सानस'नो हाला, बुजिस'नो हाला। सोरनि फुस्लायनायाव, सोरनि बुजायनायाव, सोरनि थुनानै होनायाव माब्रै बेबादि जाखो? माब्रै जाखो? आसरित। जेसेबां बिटिसिआव मोनदोंमोन बिनि नेक्स्ट सुक्ति जायोबा बांसिन मोननांगौ। बे कमन नलेज, कमन आइडिया, नाथाय फोजोबस्रांबायसो बे बिटिआर सुक्तिया। दिनै आगोलाव 90 सनाव बिएससि जादोंमोन, बिएससिनिफ्राय उनाव बिटिसि जादों। बिटिसिआव जथेस्थ' पावार एन्ड फांसन मोनदों, स्टेटास मोनदों। दिनै उनाव बिटिआराव साबसिन जानांगौमोन, हयथ' एरियाबो बारायनांगौमोन, पावार बारायनांगौमोन, जेबो गैया।
दा नंखायनो आंनि मथेब्ला आंथ' सानो आरो गोबांबार आं बुंबाय बे बिटिआर सुक्तिया मालाबाबो गोजोन गोरोबथा पिस एग्रिमेन्ट जानो हाया बर'नि थाखाय रायजोफोर बे बिटिआर सुक्तिया बर' जातिनि पावार फोजोबस्रांनाय एरिया फोजोबस्रांनाय क्षमता फोजोबस्रांनाय बेनि स्टेटासखौ फोजोबस्रांनाय जादों बेनि माखासे पइन्ट्सखौ आं बुंगोन जेन'बा बिटिसिआव मा पावार दंमोन बिटिसिआ ओरैबायदि काउन्सिलमोन बाहाय 12 जनिया सोद्रोमानि मोनसे काउन्सिल थागोन बिनि चिफखौ सासेखौ चिफ आरो सासेखौ डिपुटि चिफ होननाय नैबेहाय दङ नैबे ओमफ्राय बे चिफ आरो डिपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंकमोन आरो आदार इएमफोरखौ स्टेट मिनिस्टार रेंक होदोंमोन खम स्टेटासमोन बियो गिलु बालु केबिनेट मन्थ्रिनि रेंक हिमन्त बिश्व शर्मा अतुल बरा सोरबा अशोक सिंगालमोननि जे स्टेटास बे स्टेटासखौ बे बिटिसिआव बेखौ होदोंमोन मिनिस्टार रेंक केबिनेट मिनिस्टार रेंक नंखाय नंब्ला नैबे 5.2 आव बे जिनिसखौ नोंथांमोनहा नायबा मोनो बिटिसि एकर्डनि 5.2 आव आरो बेनिफ्राय बिटिसिआव दंमोन बिटिसि shall have the full control over the officers and staff with the delegated subjects in the BTC area and shall be competent to transfer of these officers बिदि लिरनाय दंमोन जे बिटिसिआव जेसेबां अफिसारफोर दं टप टू बटम प्रिन्सिपाल सेक्रेटारिया टप बिनि गाहायाव नोङो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड फैबाय गोबां बिनि गेजेराव सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि डेपुटि सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारिफोर थायो गासिबो अफिसार्स एन्ड स्टाफखौ फुल कन्ट्रल खालामनो हानाय गोहो बिटिसिनो होदोंमोन नैबे 5.3 धारा मथे जायनि फलाव बै समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बे बिटिसि काउन्सिलाव हाग्रामा महिलारि आरो गुबुन इएमफोरखौ डिपुटि चिफखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय गाहायसिम गासिबो सेक्रेटारिफ्रा सार होननानै मानिनो बाध्य जायोमोन जिखुनु इएमआनो जिखुनु चिफआथ' चिफ डिपुटि चिफआथ' चिफ केबिनेट मिनिस्टार बिसोरो बै सेक्रेटारिफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरखौ कल खालामनानै लेंहरनानै ओरैबायदि मावदो होननानै बिथोन होनो हानाय केपासिटि दंमोन इभेनकि बिटिसिनि बाहेरायाव थांब्लाबो स्टेटआव आसाम एसेम्बलि आसाम सेक्रेटारियेटआव बिथांमोनहा उइदाउट एनि पारमिसन फ्रि एक्सेस हाबनो ओंखारनो हानाय हजोंनि आसामनि मिनिस्टार बादि गोहो दंमोन जायनि फलाव बिसोरो हाग्रामा महिलारिमोनहा सेक्रेटारियेटआवनो जा एसेम्बलियावनो जा फ्रि हाबनो हायोमोन नाथाय बेखौ नैबे बिटिआर सुक्तिया ओरैबायदि गाज्रि खालामबाय बे पावारखौ गैया खालामबाय आरो गासिबो स्टाफखौ जे फुल कन्ट्रल खालामनो हानाय गोहो होदोंमोन बिटिसिआव 5.3 आव बेखौबो नैबे बिटिआर सुक्तियाव गैया खालामबाय दा अब्ला बिटिसि सुक्तिया साबसिन ना बिटिआर सुक्तिया साबसिन रायजो राजाया दिनै साननानै नायदो आं बुंनायनि खोथा नङा बोलानानै नाय आरो ओरैबायदि खालामबावदों बिटिसिआव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ एपइन्टमेन्ट होनो हानाय दङमोन जोंहा नाथाय नैबे दानि बिटिआरआव बे जिनिसा गैया बिटिआरआव गैया जायनि फलाव बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव आसाम सरकारा बिटिसिनि भेकेन्सि पजिशनखौ लानानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड मास्टार साबजेक्ट टिचार कलेज लेक्चारारफोरखौ गावसिनि मथे एपइन्टमेन्ट गोबां हरदों दा बेफोरखौ जेला जोङो इउटिउबाव बुंबाय बिथां दावराव देखार नार्जारि बुंबाय आं बुंबाय गुबुना बुंबाय बिनि उनावसो बिटिसिखौ दंस खालामबाय बिटिआर सुक्तिया होननानै बुंनायावसो दा बिसोरो माखासे फिसा एपइन्टमेन्टखौ माने चिफ मिनिस्टारजों बा आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै एपइन्टमेन्ट होनो बिथांमोनहा राहा खालामदों दा बेखायनो जोङो दिनै दुखु मोनखाङो जे दिनै जोंनि पावारा बिटिसिआव जा मोनदोंमोन बिनि बांसिनसो जानांगौमोन नाथाय बिनि जेबो गैथारै मोनखानायखौ फोजोबस्रांनाय सुक्ति खालामनायखौ जों बोरै गनायनांगौ अब्ला नोंथांमोना खोनानो मोनबाय मिथिनो मोनबाय दिस आर दा डिफारेन्सेस बिटुइन बिटिआर एग्रिमेन्ट एन्ड बिटिसि एकर्ड दा अब्ला आं कमेन्ट्सखौ नेबाय भिडिअखौबो एसेखिनियाव फोजोबथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं
लाभ इउ अल।